रादाब बुथुमगिरि फंबायफोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दायो बे गोदानै हटेल खुलिनायखौहाय बबे जायगायाव खुलिदों आरो मा मुङै खुलिदों बेखौ अननानै बुंनो खावलायबाय। बेयो जोंना माने राजगड़ हलंगि होनोना बियो राजगड़ हलंगि माने आबो इन्डास्ट्रि दङ। आबो इन्डास्ट्रिखौथ' बयबो मिथिखागौ। बिनि अपोजिट साइडआव आङो मोनसे माने गोदान हटेल खुलिदों। बे हटेलनि नामानो जाहैबाय हटेल बैराथि। मा मोननाय जायो बे हटेलाव? बे हटेलावहाय जोङो कमप्लिटलि जोंनि ट्रेडिसनेल माने ओंख्रि जोङो जाहोनो थाखाय बे हटेलखौ खुलिदों। माने हमना ला दाउजों सबाय, दाउजों अनला, नारजि अमा, सबाय साम', बिदिनो थास' बिथुरि, थास' आथिं, दिंखिया भाजा, अनेक माने जोङो माने लकेल मैगंफोरखौ जोङो जाहोनाय जागोन आरो बेहाय। रायजोफोरखौ माबायदि बेयाव फैनो रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायो, जिहेथु आं गोबां समनिफ्रायनो बिजनेस मावनानै जाबोग्रा मानसिखा नालाय, आङै थुङै दा लास्टआव माने माखासे बिजनेसा एसे फ्लप जानाय बायदि जादों जायगा चेन्ज जानायाव। दा ओंखायनो आङो माने मोनसे बिजनेस मावदोंमोन जि दखान। बे जि दखाना बे राजगड़ बाजारावनो दङ, मार्केटआवनो। बे एसे मोजां बारा मोजां सोलियाखै नालाय, ओंखायनो आं दा टारगेट लादों बे हटेलखौ खुलिनो थाखाय आरोना। ओंखायनो आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैदों, जाहाथे सोरबाफोर राजगड़ जोंनि हलंगियाव फैबायबा माने ओंखाम उखैदोंब्ला, ओंखाम जानो गोसोब्ला आंनि बे बैराथि हटेलाव माने फैनानै जाफैनो हागोन, बेखौनो आङो खावलायगोन आरो माने। बेयावहाय माबाफोर जेनेबा थानाय बायदिसिना सुबिदा दं नामा? थानाय बेबस्थाया बर्थमान जाथ'वाखै। दा आं जि जायगायाव जि लकेसनाव माने हटेलखौ होदोंना, बे जायगाया माने फिउचाराव थानाय बेबस्था जागोन। दा लुगासिनो दं, भिजुवेल लानो हागोन ओरै जागासिनो दं। दा बर्थमान जाथ'वाखै आरोना, बे आरोखि। थानायनि दा बेबस्था बर्थमान गैथ'वा, बे आरो। दा बेयो जोंनि ट्रेडिसनेल ओंख्रि हिसाबैखौल' सोंनाय हिसाबै आं बेखौल' खिन्थागोन। आरो बाखि बेलेगबो दङ। हमनानै ला जोङो सबाय लकेल दाउ आरोना, सबाय लकेल दाउजों जोङो थालि हिसाबै 180 माने 180 थाखाल' लागोन आरो जों मात्र'। बेनिफ्राय हमनानै ला दाउ अनला, दाउ अनलायाबो बे माने 180 थाखायानो आरो। नारजि अमायाबो बे 180आनो। बेनिफ्राय सबायजों साम'आबो बे 180 आरो। प्लास बेजों लोगोसे आरो नों माबा मोनसे जाफानो गोसोबा बेखौ जों प्लेट सिस्टेमै उनाव प्लास खालामनाय जागोन आरोखि। मिरामिस 80 जागोन। साहा बायदि बायदि रुटि बायदिसिना बायदि बायदि थाबावो, बेफोर बेसेबांसो जागोन आरो? जोङो साहा माने ओरैनो बेभारेज हिसाबै लादों, जेनेबा दै जिनिस आरोना, बे लिकुइड आरोना। बेखौ जोङो रेड टि बेखौ हमबाय जोङो माने 10 थाखा। बेनिफ्राय लेमन टि हमबाय जोङो 15 थाखा। बेनिफ्राय मिल्क टि हमबाय जोङो माने 20 थाखा। ओमफ्राय मिल्क कफि 30 थाखा, ब्लेक कफि 20 थाखा, बेबायदि। ओमफ्राय फास्ट फुड हिसाबै जों लादों माने चिकेन साव आरोना, बे हाफआव माने 70 जागोन, फुलाव 130। बेनिफ्राय पर्क साव थागोन आरोना, पर्क चावमिन। बेसेबां जनसो जानो हानाय केपासिटि मोनगोन? जोंनाव दा बर्थमान रुमाबो एसेबां गिदिर नङा नालाय, जोङो ओरैनो 30 जनसोल' जिरायहोनानै जानो हानाय केपासिटि दं आरो, खालामनाय जादों आरोखि। 30 जन मानसिल' जिरायजागोन आरो खनसेनो, बेखिनि आरो। बे हटेलनि नामानो जाहैबाय बैराथि हटेल आरोना। बे हटेलावथ' बर'नि गासैबो आइटेमखौनो मोनगोन आरो। जाय माखौ जानो गोसो अर्डार होबानो माने जों बानायना होगोन आरोना। दा बर'नि थालियाव मा मा दं? सबायजों साम' मोनगोन, अनला दाउ जानो होनबा अनला दाउ मोनगोन, नारजि अमा जानो होनबा नारजि अमा मोनगोन। बेखिनि आइटेमखौनो माने जों संनाय जागोन आरो। जेनेबा रायजोफोरखौ दायो माबायदि फैनो दा बेखौनो खावलायदों जे जोंनि हटेलाव अननानै बयबो फैदो आरो जानानै थांफैदो। नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों आरो जोङो। जोंना मालिक दं आरोना, जों मालिकनि आन्दारावसो नालाय, जों संग्रासो। बेखौनो फोरमायनो सानदों। बर'नि गासिबो आइटेमखौनो संगोन आरो जों। जोंनि बर'आव मा ओंख्रिया सोलियो, बे ओंख्रिखौनो जों संगोन आरोना। बे ओंख्रिखौ मोनगोन, नोंथांमोना जाफैबानो जाबाय आरो। अनला दाउ मोनगोन, ओमफ्राय सबाय साम', दाउ साम', खांख्राइ बाथोन, बिदिनो थास' बिथुरि, थास' आथिं, बेफोरबायदिनो बेफोरनि ओंख्रिखौ मोनगोन आरो गासिबो। बेखौ मोनजोबनाय जागोन आरो। जों सानैल', फार्स्ट टाइम माने जों सानैजोंनो सोलिनो नागिरदों आरोना। दा गोदान नालाय, दा माबायदि सोलिगोन माने बेखौ नायग्रोनो नागिरदों आरो। बिनि उनाव
उनाव मा जालाङो माने उननि खोथासै आरो माने सोलिनायखौ नायग्रोदों आरो